हरनि 8टा 9टारावबो कासा ससियेल मिडिया दायो भाइराल होइन थाहा जे करबौ आरडी ब्लकनि आन्डार इसासरी पन्चायतनि जे त्रिपुरा मथानि सिमिन जे टप लिडार जे बीजेपी दायो जइन खालायनाय जे मियाजों कासा मेसेज मारमानि बा रिपोर्ट मारमानि ओबो सम्पूर्ण फेक निउज बाकी फेक निउज इन हलाय थालाय थाहा मिया जइनिं खायहा कयेकजन खालायहा जों 7 बारनि खाना सर 23टा भटारनि खाना किन्तु एक्चुअली जे बरक जे 7 जन जे थांमानि बरक जत सीपीएम निसे अलरेडी सर सुदन्तिफ्रा दङ मतमक जांगुराम आकेसा ब्रंनाय जलिया बाजार ओरनि ब्रान्च सम्पादक सुदन्तिफ्रा बो दङ हलाय सीपीएम नि सिमिन अतुल चाकमा हलाय उ जागानि सदस्य दङ सिलगे कासा जों नुहा जे मियानि घटना दायो गुबै चुम जायगा दङ कायसा बो हलाय शान्तिलाल चाकमा बो अलरेडी सीपीएम नि मेम्बार दंमोनि हलाय ब्रक जों बै कयेक दिन बेले बेरेजा 6 तारिख बुध 30 तारिख दायो अर्थात 30 तारिख मार्च दायो ब्रक जों बै बाक्सा फायै 2-1 दिन जों बेले बेरेजा बेरमानि परे ओलो हलाय ब्रतामा हा ब्रक जों बै बाक्सा जखन जों तिप्रा माथारो पायहा हिन हलायबा बक जों बै बाक्सा खायै कांमा जागा दायो ब्रक प्रचार खाने आराम थाला जखन भोट डिक्लेयर मन परे न हलाय ब्रक जों जालार मन बेसी हा बाकी हलाय कायसा बियो मेम्बार कायसा बियो चेयरमैन जायखायबोनो जों ई दुइटा पोस्ट मारनाय जे स्पेनिश होनायनो आचे बरन सा नक्ता जों बाक्सा फायमै ह जों ननो बिसा सामै ह न जों सांजि फा तांदरो नक जिनदायो जइनजि खालाय ह ओ कोन जों बन बारबार सा साइफोजे हेक ब्रक अंगिया बारबार साइफोजे अंगिया सुदो जों मेम्बार बियो चेयरमैन बियो ब्रक जों बिनि बागै जों बनो जिने अलरेडी इचिनि इजासरनि पन्चायतनि चेयरमैन मेम्बार अलरेडी जों जइन पाइजा ब्रक जिने जइनबो खालायनो किन्तु ब्रक जइन खालामनो कोनो प्रमाण करे बक जों जइन खालाय जगिया बक जथ ब्रक सीपीएम निसे किन्तु ब्रक 2-1 दिन बक जों सामलाय खालायलाय जा केबो मियानि घटना दाय हलाय जों नुहा जे ब्रक तिब्रा मथानि हिनि सागै ब्रक टप लिडार बीजेपी दे था जोरेमनो सम्पूर्ण एकदम फेक न्यूज बो एकदम मिथ्या बादि बिनि बागै जों तिनि इसा सरिनि जत लुकरनो तुये जों सानमु जोङो ओ फेक न्यूज ओबनो जों खुनजुर ताकान्दी ओबो एकदम हामिया बंनि ने जों न जतन मेसेज न खाता बायदि हिनै जों जतन मेसेज रो बिनि बागै ब्रक कांमा जों लगे अंगय जिनि कगनो यान कगनो उयां खाय बक राके मा कामा समखला सिलगे कायसा दङ गुप्तमनि त्रिपुरा हिनाय बो अलरेडी जों बनो वेलकाम खालायै जों मनो जखन जों बाक्सा सामं खाने वानथुय 10 तारिख जिनि भोट जे समय डिक्लेयर नाय उ समिन बान्ता जों मन कायसा काउंटिंग एजेंट सामजाक उ काउंटिंग एजेंट कन्ट्रोसेबो थांगिया उ समयबो बीजेपी नि लिडार बायबो मिलि दङबो बिनि बागै जों बने एक्सेप्ट को खाया उ एक्सेप्ट खायने बारे ब्रक वानथुय ब्रतामा हिनाय तिब्रा मथानि टप लिडार हिनै सागै बुमरगै बीजेपी दे मिया जों जइन खामने जों नहा आरा फिले कखला मेन हलाय